जेम्सआ सासे नेगेटिभ मानसि बेखौ नोंथांमोना गोबां नुदोंना भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा सानो आंनि हिन्जावखौहाय सोरबा बुरैरै नुसिनबाय नोंनिफ्राय नुदोंमोनलै मैया बेनि सायाव ब्लग बानायनाय रोमै रोमै खोनादों आं बेखौ आं उन्दुबायमोन पुरुसिन नुमारदों सोर होनामोन ओमफ्राय हौवाना हिन्जाव I don't care. बुंग्राया बुंग्रा थाखायलै ससियेल मिडियायाव फैबाय जेथिया खोनासंखानांगौ लाब गैया मा ब्लग बानायगोन आं नायबावाखै बिनि ब्लगखौ दाबो ओमफ्रायहाय बिनि डक्टर लोगो नै बेखौ गिफ्ट होफैदोंमोन बेनो बिनि बार्थडेआव आंनोसो होदों दा बेबायदिनो आजिखालि इउटुबाबो पलिटिक्स बा राजखान्थि बायदि जालांबाय जोंना इउटुबारफोरनि गेजेरावबो माने गाज्रिबा गाज्रिथार जानांगौ जायो जेरै राजखान्थियावहाय गुन्दाबा एखे गुन्दा जाथारनांगोन नोङो बे नङा जे हिन्जाव रेप खालामग्रा हिन्जाव बोग्रा गुन्दा बे नङा माने दम गोनां गुन्दा गुन्दाबा गुन्दा साहस गोनां दम गोनांबो जाथारनांगोन नोङो आरो मोजांबा एकदम मोजां पलाइट जाथारनांगोन आरो जाय पलिटिक्सआव थायो बे मालाबाबो 100% पलाइट बा मोजां जानो हाखाया थिग बेबायदिनो मैया मोनसे भिडिअ बानायनाय नुदोंमोन आं आंनि हिन्जावखौबो नोगोद जोंसिदोंदां गोबाङा बिदिनो थायो खायसे सहायनो हाया किसुमान बुंनायफोरखौ माने आजिखालि सोरबा साक्सेस जालाङोब्ला बुंग्राया थाखागोन निस्सय नेगेटिभ हरग्राबो थागोन मोजां कमेन्ट हरग्राबो थागोन जोंखौनो माबायदि बुङो जुदि नोङो जेबो साक्सेस जायाखै रावबो नुवाखै नोंखौ बा सिनायाखै नों गोदान इउटुबारबा नों जेबो रिउमार जानाय नङा हाजार मोजां मोजां टपिक लाबो नोङो नाथाय नोङो जेब्ला पपुलारिटिया बांलाङो गाज्रिबा गाज्रि जाथारबा गाज्रिखौबो अनसायग्राबो नुबावगोन आरो मोजांबा मोजांथारैबो जानांगोन बेबायदिखौ जों नुनो मोनसै दा मा खोथायावहाय आदा जेम्सखौहाय नेगेटिभ मेन्टेलिटिनि मानसि बा नेगेटिभ मानसि होनखो आंबो बेखौ बुजिनो मोनाखै भिडिअखौ नायदों आं आदानिखौबो बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगो आं सेयार खालामहरनायखाय आदा जेम्सआथ' जेबो गाज्रि बुङाखैमोन बुंनाय एक्सुवेलि अबे पर्सेन्टखौहाय गाज्रि बुजिखो आं मिथिया आदा जेम्सआबो मोजांखौनो बुंदोंमोन बुजायनाय भिडिअ बेखायनो आंबो दाना बुजिथारबाय नों हाजारखि मोजां जानानै दिन्थि मोजां माबा लाब गैया रावखौ बुजायनो हाया आजिखालि मानो होनब्ला बयबो आजिखालि गोरोंखासै आरो बुजिनो हाग्राखासै जानो हागौ लेखा फरायाव रोङा जानो हागौ नाथाय बुजिनो हानाय मेलेम दंसो बयनावबो सोर माबायदि मा एंगोलाव थ' बेबायदि ओमफ्राय आंनि बुरैखौबो सोरबा बुरै बुंहरदोंनो हौवानिफ्राय बुरैसिन जाथारबाय जे ब्लग टाइप लाबोदों आं नैबे भिडिअखौ दिनै सावरायनो नोंथांमोनजों सोर माबायदि कमेन्ट होयो नायनो आं हौवानिफ्राय बुरैसिन नुबाय होनहरदोंनो मैया मा मा बुंखो भिडिअआवबा गावनि चेनेलाव होदोंमोन आं नायबावाखै भिडिअखौ आं उन्दुदोंसोमोन रोमै रोमै खोनाबाय थादों आं मा बुंबाय थानो होननानै थ' आदा जेम्सखौहाय नेगेटिभ मानसि होननायनि सायाव बा माबानि सायाव मा रिप्लाइ होयो नेगासिनो दं नों गोबाङा कमेन्टआवहाय जेसेनो रिप्लाइ होयो एसेनो दावराव जालायनायखौ नुनो मोनो जोङो आरो गोबाङा सानो जे रिप्लाइ होलायबाय थायोब्ला क्लेरिफाइ खालामलायबाय थायोब्ला क्लेरिफिकेसन होलायबाय थायोबा इउटुबा ग्रथ जायो नंगौ साननै सानथामसोआ दावराव दावसि जानायाव बिराद नायगोन खिन्थु ओरैबायदिबो मोनसे सम फैगोन माने मानसिफ्रा बाहैयो बेसेबांथो नायबाय थानो दावरावखौलाय साननै सानथामसोआ बिराद नायगोन नोंसोरखौ 1 लाख 2 लाख 3 लाख बा जोंखौबो नाथाय मोनसे समाव बाहैनाय फैयो मानसिफोरना आरोना नेगेटिभ मानसि होननाया मा खेथ्रआव जाखो आरो ओरै आब' सनियानि फिसाया बुंदों गावसो गोसोथोयोमोन नामा जेम्सआ होननानै इसिबां सहस नङा आदा जेम्सआबो गोसोथोलाबायनो मानो होनब्ला आं बुजिगौ आदा जेम्सजों बहुद बेरायबाय आं थाफाबायबो बिथांमोननि न'आवबो थाहैबाय इसिबां सहस नङा आदा जेम्सनि साननाय हनाया ओरैबायदि माने न'खरजों मिलायग्रा मानसि नांगौ ओमफ्राय न'खराव जाय गावनि बिमा बिफाखौबो अननाय आरो बिदि नांखागौ ना गावनि बिमा बिफाखौबो अननाय गावजोंबो मिलायनो हानाय गावखौबो बुजिनो हानाय माने जेरावबो आरो धोरोमखौ लानानै न'खरखौ मोजां सिबिलांग्रा बेफोरबायदिसो मानसि नागिरगासिनो दं दा जेखिनि आं बिसिबां मिथियो आदा जेम्सखौहाय थ' बेबायदि
आंनो आंनि सायाव बायदिसिना बुंबाबो आं जेबो बुङा बुजायदों बिदाया होननानैसो साननानै लायो बोरै मा हिसाबै नेगेटिभ बुंखो आं साननानै मोनासै मोजांखौनो बुंदोंमोन दां आदा जेम्सआ आं भिडिअखौ नायफिनदोंमोन दाख्लै नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट होयो नोंथांमोनासो मिथिसिगोन ससियेल मिडियायाव फैबाय जेथिया रायजो पाब्लिकजोंबो बुंजानांगौ जाखागोन सहायनो हानांगोन बा सहायसोमो मालाबा मालाबा सोरबा पपुलार जानो लुबैनायफोरखौल' मालाबा होनानै होयो आं होयो खिन्थु रागा जोङा आं थ' बेबायदि आरोना ससियेल मिडिया जायफ्रा फैनो गोसो दङ बुंजानोबो रेडि जानानै था नों हाजारखि मोजां थांबाय थाबाबो आवगायलांबाय थायोब्ला साक्सेस जायोब्लाबो जोलोन जाहैयो खायफा जोंनि ससाइटियाव दङ आरो बे मालाबाबो जोबनानै थांनाय नङा ओंखायनो साक्सेसखौ नांगौब्ला गावनि गोजोननायखौ नागिर आवगायलांबाय था कन्टिनिउ अब्लानो निस्सय साक्सेसआ जेरावबो दं जेखि मावा मानो खामानि डेडिकेटेड टाइम होनानै मावोब्ला दा नोंथांमोना मा सानो गोरोन्थिया आदा जेम्सनि ना गोरोन्थिया ओरै फारसेनि आंथ' बुजिना मोनासै नटिफिकेसना ओरैबो साबसक्राइब खालामदों ओरैबो फैयोना थ' बेबायदि दोनथ'बाय लाभ इउ अल गोदाव सोराव आयु हासो गोलोमफ्रुजोब्बाय माबानानै थैखागोनसो आयु ओंख्रि ओंखाम संनानै जानला मोनला खोथा होनो बायदिसिना दा नों नुखायाखै जेम्सआ औ बिसुरा गावसो गोसोथैमोनदां सालुबाय थायो गथ'खौ अनानो नोंहा फिसाखौ अना जाजानो गिदों नोंखौ गाव नोंनि फिसाखौ अनानो नोंहा अना गाव लागौमोनदां आं सोलाखायनो गाव लायोमोनबा गाव अनगौमोन आंनि फिसाखौ बेथ' माबायदि खालामगौमोनथाय एटलिस्ट नोंथ' इसिबां अनो गावनि फिसाखौ नों इसिबां अनो गावथ' गावहा बिदि खोमा गावथ' बेबायदि मानसियाथ' अननो रोंखाया आं मिथिखायो नोंबायदियाथ' अननो रोंखानाय नंखाया बेबायदि सोरबा आं बायदिनि सिटुवेसनाव जायोमोन नोंथ' अननाय नङामोन आंनिबा हौवा गथ'खौनो बुलाबायगौसोमोनदां आंनिबा गाव बिदिखायनो मालायखौ बिदि सानदों बियो अभियासलि माथो होनो बिदिखौनो होननांगोन ना जेम्स एसेबां नोंहा नेगेटिभ सानो नालाय नों नेगेटिभ मानसि नालाय अभियासलि नों नेगेटिभ सानखागोन आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन जेब्लायबो सुख गैया ना बेदरजों रद' मोनजाब्लाबो गोजोननाय गैया आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन